खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रां जाख्ल'नाय सोरखारि मावख'गिरिफोरनि सायाव गोख्रों राहा लादों आसाम पुलिसनि एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर साबिनपाल दासखौ रां लाबाय थानाय समावनो हमनो हादों डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमा गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय माटिया पुलिस थानानि एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर साबिनपाल दासखौ रां लाफुबाय थानाय समावनो एरेस्ट खालामदों बे खौरांखौ आसाम पुलिसनि स्पेसियेल डिजिपि जिपि सिंह बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोसावदों सोरखारि मावख'गिरिफोरा रां जाख्ल'नायनि हेंथायै दासान्दि डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्शन टीमा गोख्रोङै राहाखौ लागासिनो दं सानसे सिगांबो बजालि जिल्लानि पाठशालायाव थानाय बाट्टादेव इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार डक्टर गुरु प्रसाद खाटानियारखौ रां जाख्ल'नायनि दायाव रां लाफुबाय थानाय समावनो एरेस्ट खालामनो हादोंमोन आरो बेनि सिगांबो बेबायदिनो रां लाफुबाय थानाय समावनो सोरखारि मावख'गिरिखौ एरेस्ट खालामनो हादोंमोन रायखांनो गोनांदि सोरखारि मावख'गिरिफोरा सोरबा जुदि रां जाख्ल'योबा बेखौ नोंथांमोनहाबो मिथिहोहरनो हागोन आसाम पुलिसा फोसावनाय बायदिब्ला वाट्सएप नम्बर 6026901243 बे नाम्बाराव मिथिहोहरनो हागोन नङाब्ला 180034533767 बे नाम्बाराव कल हरनो हागोन बेनि अनगायैबो कन्ट्रोल रुम 0361246229 बे नाम्बारावबो मिथिहोहरनो हागोन बेनि अनगायैबो इमेल आइडि आरो टुइटारबो दङ बन्सुनि दैदेननायाव दिनै दिल्लीनि जन्तर मन्तराव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारगोन सोमावसारनायाव बाहागो लाहैनो थाखाय मैयानि सानसिमाव 600 सुबुंफोरा दिल्ली फारसे सौहैबायमोन होननानै फोरमायथि हरदों लोगोसे सोमावसारनाया जाहाथे मोजाङैनो जाफुंसारो आरो मोजां फिथाइ मोननो हायो बेनि थाखाय आसा खालामो आरो नाजागोन होननानै फोरमायथि हरदों बिथांमोनहा दिनैनि सानावनो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि नखर मन्त्रि अमित शाह आरो प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मु बिथांमोननो आलादा बड'लेण्डनि दाबिखौ लानानै गोसोखां बिलाइ गथायगोन आरो जाहाथे बिथांमोनहा थाबैनो सावरायनो थाखाय लेंहरो बेनि थाखायबो आसा खालामो होननानै फोरमायथिदों लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो बर' रायजो राजानि आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि गोलाव समनि जि सिमां बेयो जाहाथे जाफुंसारो बेनि सायावबो इसोरनिसिम आरज गाबो बिथांमोनहा मख'नो गोनांदि बन्सुनि दैदेननायाव दिनैनि सानाव आलादा बड'लेण्ड दाबि खालामनो थाखाय दिल्लीयाव सोमावसारगोन बेराफारसेथिं बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोराबो गिबि खेबनि थाखाय ज' जानानै बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायखौ लानानै सावरायनो थाखाय दिनै निउ दिल्लीयाव थांगोन बन्सुनि दैदेननायाव आलादा बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायखौ लानानै दिपेन बर' बिथाङा बुंथिदों दि बड'लेण्डआ दिनै नङा गाबोन जागोन नाथाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायासो बे समाव बांसिन गोनांथि सोमावसारनायखौ जायखिजाया समाव आरो गुबुन गुबुन आफादफोरानो मावनो हायो नाथाय सुबुंफोरखौ सोमावसारनो थुलुंगाल' होनानै पलिटिकेल लेभेलाव जेबो प्लानिं गैयाबा आरो जेखिजाया समाव जेखिजाया लेभेलाव थांनानै गोख्रोङै सोमावसारनायनि थांखि गैयाब्ला बे सोमावसारनाया आसखान्दा जागोन होननानै बुंथियो दिपेन बर' बिथाङा बेनि अनगायैबो सोमावसारनाया बबेबा हान्जानि मुलाम्फानि थाखाय एबा सोरनिबा मुलाम्फानि थाखायल' जादोंबा बे सोमावसारनाया जोरनाय नङा होननानैबो फोरमायथियो आरो बेनि थाखाय बेखौ नेनानै नायनो नांगोन बे सोमावसारनाया माब्लासिम जोरगोन होननानै बुंथियो बिथां दिपेन बर'आ आरो आलादा बड'लेण्डनि थाखाय बे सोमावसारनायाव मोजां थांखि दङब्ला जेबो बुंनो गोनांथि गैया होननानैबो बुंथिबावो बिथां दिपेन बर'आ पुलिस जानो गोबां सिमां दंमोन पंकज हाजरिका मुंनि सासे सुबुंनाव पुलिस जानो थाखाय गोबां सिमां दंमोन गावनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय गोबां जायगायाव गावखौ पुलिसनि सिनायथि होयोमोन पंकज हाजरिकाया जायनि थाखाय गोबां जायगायाव केसबो होजादों दा फिन पुलिसनि गाननाय जोमनाय गाननानै गावखौ पुलिस सिनायथि होनानै माखासे खामानि मावनायनि दायाव हमजादों पंकज हाजरिकाया सासे सिनियर पुलिस अफिसारा फोरमायथिनाय बायदिब्ला पंकज हाजरिकाया गुवाहाटीनिफ्राय तेजपुरनि फरुवा चारियालियाव फैनानै गावखौ एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर होननानै सिनायथि होफैदोंमोन आरो ट्राफिक रुल्स बायनानै गारि सालायनायखौ हमनायाव मदद होनो थाखाय ट्राफिक पुलिसफोरनियाव मदद बिदोंमोन फरुवा चारियालिनि ट्राफिक पुलिसफोराबो नंखाय एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर पंकज हाजरिकाखौ मददबो होदोंमोन आरो ट्राफिक रुल सिफायनायफोरनिफ्राय रांबो लादोंमोन नाथाय उनाव सन्देह खालामनानै बिथांमोनहा सासे पुलिस अफिसारनो खौरां हरदोंमोन आरो खौरां हरनाय लेखा पुलिस अफिसारा नुजाथिफैनानै पंकज हाजरिकानाव सोंनाय फिननाय लादोंमोन बेनि उनावनो पंकज हाजरिकाखौ नंखाय एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर होननानै हमनो मोन्दों फोरमायथिबावनाय बायदिब्ला पंकज हाजरिकानि हेंथायै माजुलियावबो एफआइआर दङ डक्टर एपिजे आब्दुल कालामजों गावखौ आइपिएस अफिसार सिनायथि होनानै जयै फट' इडिट खालामनायनि हेंथायैनो माजुलियाव गसर दङ बेनि अनगायैबो गुवाहाटीयावबो गसर दं गावखौ एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टरनि सिनायथि होनानै आइजोफोरखौ थगायनायनि दायाव गसर दं आरो नगावआवबो गावखौ
पुलिसनि सिनायथि होनानै ट्राफिकनि नियम सिफायग्राफोरनिफ्राय गासै 40,000-50,000 रां लानायनि हेंथायै गसर दङ। बेबायदिनो पंकज हाजरिकाया पुलिस जानायनि गावनि जि सिमां बे सिमांखौ जाफुंहोनो थाखायनो जेब्लाबो पुलिसनि गाननाय जोमनाय खसाब गाननानै पुलिसनि खामानिफोरखौ मावोमोन आरो गावखौ पुलिस होननानै सिनायथि होयोमोन। बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा गिबि खेबनि थाखाय ज' जानानै दिनै दिल्लीयाव सावरायगोन। बिटिआर गोरोबथानि गासै दफाफोरखौ मावफुंनायनि सायावनो सावरायनो थाखाय सा 12नि मोनसे डेलिगेसन टीमा गोदान दिल्लीयाव थांगोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव सावरायनो थाखाय एबसु, एनडिबिपि, आरडिएस आरो इउबिपिअ गासै मोनबा आफादनि दैदेनगिरिफोरा निउ दिल्लीनि नर्थ ब्लकआव थानाय मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि मावख'आव सावरायहैगोन। बिटिआर गोरोबथा जानायनि 2.5 बोसोर उनाव बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरा गिबि खेबनि थाखाय ज' जानानै नर्थ इस्ट डिभिजननि मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सनि एडिशनेल सेक्रेटारि पियुष गोयल आरो एडभाइजार टु नर्थ इस्ट एके मिश्रा बिथांमोनजों सावरायगोन होननानै फोरमायथिदों। बिटिआर गोरोबथानि दफाफोर जेरै एनडिबिफोरजों सोमोन्दो थानाय जेंना जेरै केस बोखारनाय, मुंख्लंफोरनो एक्स ग्रेसिया होनाय, जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय, बेफोरनि अनगायैबो बर' लाइमोनफोरखौ रिक्रुटमेन्ट होनाय, सिमा बारायनाय, आर्टिकल 280 नि गेजेरजों डाइरेक्ट फाइनान्स, फरेस्ट राइट्स एक्टनि गेजेरजों हानि पाट्टा होनाय आरो माखासे बेफोर जेंनाखौ माखासे थिखानाय समनि गेजेरावनो मावफुंनानै होनो थाखाय सोरखारखौ नारसिनगोन होननानै फोरमायथिदों बिथां दिपेन बर'आ। लोगोसे फोरमायथिबावदों दि जायनाखि बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ 2024 मायथाइनि सिगांनो मावफुंनानै होनो थाखाय अमित शाह बिथाङा खोथा होदोंमोन। नाथाय खोथा होबाल' जानाय नङा, पलिटिकेल लेभेलनिफ्रायबो मावनो गोसो थानो नांगोन। मानोना पलिटिकेल लेभेलनिफ्राय बिथोन हरोबानो अफिसारफोरा खामानिखौ मावो। बेनिखायनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ पलिटिकेल लेभेलाव मावनो गोसो थानायासो बांसिन गोनांथि। बेनिखायनो जाहाथे भारत सरकार आरो आसाम सरकारा गावसोरनि बिबानखौ मावफुङो बेनि थाखायबो खावलायो दिपेन बर' बिथाङा। श्रीलंकानि उनाव बांलादेश हादोरावबो आंखाल जानायनि लामायाव। बांलादेश हादोराव मुवा बेसादनि बेसेन बांनाय, गुबैयै पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायखौ लानानै शेख हासिना सरकारनि हेंथायै सोमावसारदों। रोजा रोजा सुबुंफोरा लामायाव ओंखारनानै बांलादेश सरकारनि हेंथायै सोमावसारदों। रागा जोंनाय सोमावसारगिरिफोरा अन्थाइ खुबैनानै, लावथि सिबनानै सोरखारि सम्पतिफोरखौ खहा खालामदों। बेनि अनगायैबो पेट्रल पाम्पफोरखौबो बुफाय बुसि खालामदों। जायनि थाखाय थासारिखौ सामलायनो थाखाय बांलादेश पुलिसा सोमावसारग्राफोरनि सायाव गुलि गावनो गोनां जादों, दै सारनो गोनां जादों आरो बेबायदिनो गोबां राहा लानो गोनां जादों। बांलादेश हादोरनि पावार एनार्जि एन्ड मिनारेल रिसर्स मिनिस्ट्रिया फोरमायथिनाय बायदिब्ला पेट्रलनि बेसेना 57.2 जौखोन्दो बांदों, जायनि थाखाय पेट्रलनि बेसेना 130 थाखा, भारतनि बेसेनाव 108 रां जादों। डिजेल आरो केरासिननि बेसेना 42.5 जौखोन्दो बांदों। हादोराव मुवा बेसादनि बेसेना हरखाब बेबायदि बांनाया रासिया आरो इउक्रेन हादोरनि दावहानि थाखाय जानो मोन्दों होननानै सोरखारा फोरमायथिदों। रिपर्टनि बायदिब्ला रासिया आरो इउक्रेन हादोराव दावहा जानायनि थाखायनो बांलादेश हादोराव गोबां आंखाल नुजाथिदों, जायनि थाखाय बांलादेश सोरखारा इन्टारनेशनेल मनिटारि फान्डनिफ्रायबो रां लानो गोनां जादों। चिरां जिल्ला बिजनीनि भांनामारि भिसिडिसिआव फिन जाख्ल'नायनि अजद, प्रधान मन्त्रि आवास योजनानि गेजेरजों रां जाख्ल'नायनि अजद। भांनामारि भिसिडिसिनि सिङाव थानाय टेकाइमारिनि आमिनुल इस्लामा अजद होनाय बायदिब्ला जायफोरनिया मोजां पाक्कानि न' दं बिथांमोननिफ्रायबो 10,000 रां लानानै एक्टिभ कार्ड बानायनानै बिथांमोननोबो PMAY बिथांखिनि गेजेरजों न' होदों आरो बेबायदिनो गासै 20 लाख रांसो बुथुमनायनि खौरां मोनदों होननानै अजद होदों आमिनुल इस्लामा। लोगोसे जाख्ल'नायनि थाखाय UPPLनि VGDC मासिगिरिखौ बोख्लायनायनि थाखायबो दाबि खालामदों बिथाङा। मख'नो गोनांदि PMAY बिथांखिनि गेजेरजों न' होनो थाखाय रां दाबिनाय अडिअ कलआ भाइरेल जानायनि उनावनो बेफोर जाथाया सोराङाव फैदों। जाबाय थानाय कमनवेल्थ गेम्सआव भारतआ दासिम मोन 55 मेडेल देरहासारनो हाबाय। मोन 55नि मादाव मोन 18 सनानि मेडेल, मोन 15 सिलभार मेडेल आरो मोन 22 ब्रन्ज मेडेल। मैयानि सानावनो भारतआ गासै मोन 15 मेडेल देरहासारनो हादों। मोन 15नि मादाव मोन 5 सनानि मेडेल, मोन 4 सिलभार मेडेल आरो मोन 6 ब्रन्ज मेडेल। मैयानि सानाव मेडेल देरहासारनो हानायफोरनि मादाव आइजोफोरनि हकी टीमा ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों। नीतू घनघास बिथाङा आइजोफोरनि 48 केजि खथायाव बक्सिंआव सनानि मेडेल देरहासारनो हादों। अमित पांगाल बिथाङा हौवाफोरनि 51 केजि खथायाव बक्सिंआव सनानि मेडेल देरहासारनो हादों। इल्दोस पल बिथाङा हौवाफोरनि ट्रिपल जाम्पआव सनानि मेडेल देरहासारनो हादों। आब्दुल्ला अबुबक्करा हौवाफोरनि ट्रिपल जाम्पआव सिलभार मेडेल मोननो हादों। सन्दीप कुमार बिथाङा हौवाफोरनि 10,000 मिटार रेस वाकआव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादों आरो बेबायदिनो माखासे। जोबनायाव दङ कमनवेल्थ गेम्सआव मेडेल देरहासारनो हानायफोरनि आपडेट। दासिम अस्ट्रेलियानो बयनिख्रुइबो बांसिन
मेडेल देरहासारनो हादों गासै 174 मेडेल देरहासारनो हानायनि मादाव 62 सनानि मेडेल 55 सिलभार मेडेल आरो 53 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ इंलेन्ड गासै 167 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 52 सनानि मेडेल 59 सिलभार मेडेल आरो 52 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ कानाडा गासै 91 मेडेल देरहासारनो हाबाय बेनि मादाव 25 सनानि मेडेल 32 सिलभार मेडेल आरो 34 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ निउजिलेण्ड मोन 48 मेडेल देरहासारनो हाबाय 19 सनानि मेडेल 13 सिलभार मेडेल आरो 16 ब्रन्ज मेडेल बेनि उनाव दङ भारत गासै दासिम 55 मेडेल देरहासारनो हाबाय 55 नि मादाव 18 सनानि मेडेल 15 सिलभार मेडेल आरो 22 ब्रन्ज मेडेल दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों